बांगालाव माने ओरैबायदि माने गोबांथार माने बेदखल माने सरकारि हायाव जायफोरा न' बनायनानै दंमोन बांगालाव माने बेफोरखौ गासैखौबो होखारजोबदों आरोना गासैनि न'फोरखौ माने सेफायजोबना होदों बांगालाव ओरैबायदि माने दा बुंनो मथेबा सब अल भारताव माने जाय बांलादेशि एबा बेदखलगारिफोरा माने सरकारि हायाव जायफोरा न' लुना दङ बेफोरखौ माने गासिबो सेफायजोबगोन होनना बुंदों मोनसे टुइट फिसामोन नोंथांमोना नायलांबानो मिथिगोन आरो गोबांथार माने बांगालाव ममता बेनार्जी बिथाङा हारिनाय लोगो लोगो बिजेपि सरकार फैनाय लोगो लोगो गासिबो बेदखलगारि हाफोरखौ माने लानानै बिथांमोना गोबांथार माने न' बां बेफोरनि खेथि मावना दङमोन ना बेफोर गासिबो सेफायजोबदों मोनसे टुइट फिसा नायलांदो जय बराद तो पूरा देश में चलेगा। जहां जहां अवैध रूप से निर्माण होगा, दखलदारी होगा, बुलडोजर चलेगा। और हमारी बंगाल की सरकार, जो नई सरकार आई है बीजेपी की, पहले दिन से ये काम हमने शुरू किया है। तो इसीलिए जो भी इस प्रकार अवैध काम में लिप्त है उनसे मेरा निवेदन है कि आप वैध रूप से व्यवसाय करिए, सब सहयोग सरकार करेगा। अवैध रूप से जो काम कर रहे हैं वो अपने आप वहां से हट जाए कि हमें तकलीफ उठाना ना पड़े, उनको भी तकलीफ ना हो। इसलिए नमूना हमने रखा है किस ढंग से काम होगा, उसी आधार पर सब जगह काम होगा। सरकारी जगह पर अतिक्रमण कतई हम उसका बर्दाश्त नहीं करेंगे।